मावफुं सोद्रोमा प्रमद बर' साराबो बिथांजों लोगोसे थाफानानै बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ मावफुंगोन। जोबोद साबायखर थाबाय सारनिसिम। दानिया जोङो बिटिसिनि मानगोनां मावफुं सोद्रोमा बिथांखौ ओरैजाय गसंफैनो थाखाय खावलायबाय। समायखिरा लानाय हाबाफारिखौ बिथाङा दैदेनगोन नैबे स्पिकारनि खाथियाव। बयबो समायखिरा लानो थाखाय सारियै गसंदो। जों बयबो बिटिआरनि गोजोननि थाखाय खामानि मावगोन। बे समायखिरा लानो थाखाय बयखौबो सारियै गसंनानै थानो थाखाय खावलायबाय। जोंनि बिटिआरनि मानगोनां मावफुं सोद्रोमा बिथाङा समायखिराखौ फरायथिनानै होगोन आरो जों बयबो बिथांजों लोगोसेनो बे समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लागोन। मारा नाही आम्ही मारा नाही बेलेगासो गावसिनि थाफाग्राफ्रा खेबना